खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि मोनाबिलिनि रादाबाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै रादाबखौ जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ दिनै 30 जानुवारि माहारनि बिफा महात्मा गान्धीनि थैनाय सान। दिनैनि सान थामहिनबा 30 जानुवारि 1948 मायथाइयाव महात्मा गान्धीया नाथुराम गडसेनि गुलियाव जिउ गोमादोंमोन। भारत हादरा उदांस्रि जानायनि उनावनो माहारनि बिफा अहिंसानि सोमावसारनायजों हादरखौ ब्रिटिश खुंथायनिफ्राय उदां खालामनाय गेदेमाया भारतारिनि आखायावनो जिउ गोमादोंमोन। माहारनि बिफा महात्मा गान्धीखौ मुलुगनाङै मान होयो आरो अरायबो गोसोखाङो। रामफल बेल गुदि बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोरारि जथुम्मानि गेवलां मेला जोबनानै थांबाय। गेवलां मेलाव मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां प्रसन्त बर'आ बाहागो लाफैदों। बेजोंनो लोगोसे बाहागो लाफैयो दतमानि TCLCC चेयारमेन ज्योतिरेन्द्र ब्रह्म, क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बानेश्वर बसुमतारी आरो गोबां माननि आलासि बिथांमोना नुजाथिफैयो। रायमना माहारियारि पार्कखौ जौगाहोनाय आरो जुनारखौ माबोरै बारायलांहोनो बेफोर आयदाखौ लानानै कुसुगाव हाग्रा बिफाननि मावखुलियाव फोरोंथाय मावबादा खुंफुंदों। BTCनि हाग्रा बिफान आरो WTIनि खौसे बानजायनायाव सानब्रैनि हाबाफारिजों गसाइगाव महकुमानि एबा कुसुगाव हाग्रा बिफाननि सिङाव थानाय कुसुगाव मिरु हाग्रा बिफाननि नब्लाङाव रायमना माहारियारि पार्कखौ माबोरै जौगाहोनो आरो जिब जुनारखौ माबोरै बारायलांहोनो बेफोर आयदाखौ लानानै कुसुगाव हाग्रा बिफाननि सिङाव थानाय गासैबो रेन्जारफोरखौ लानानै मोनसे फोरोंथाय मावबादा खुंफुंदों आरो बे फोरोंथाय मावबादानि गेजेरजों रायमना माहारियारि पार्कआव जिब जुनारखौ माबोरै बारायलांहोनो आरो बे माहारियारि पार्कखौ जौगाहोनायाव मा हाबा मावनांगोन बेफोरनि आबुं फोरोंथाय होनाय जायो। गसाइगाव जिल्ला संसदनि मेला जाफुंसार जालांबाय। गसाइगाव जिल्ला सुरुप सिथि प्रसाद संसदनि 46थि बोसोरसालिया जथुम्माया जिल्ला संसदनि अधिनायक समरेन्द्र नार्जारि आफानि मेल दैदेननायाव मैया 29 जानुवारिनिफ्राय दिनै 30 जानुवारिसिम साननैनि जयग' आहुति होनाय आरो शास्त्र सावरायनाय हाबाफारिनि गेजेरजों जाफुंसार जालांबाय। रायखांनाया गाहाम जागोन दि बे मेलाव सुरुप सिथि प्रसाद संसद सा सानजानि फार्माटिक नायक घनश्याम बसुमतारी आफा, प्रसाद रामचरण बसुमतारी, बारग' MCLA जमुना रानी ब्रह्म, बारग' फोरोंगिरि हिराबाई नार्जारि, मिरु संसदनि बोसोरारि मोखां लाइसि जयति स्वरुप गाहाय सुजुगिरि, मावफुं सोद्रोमा पक्ति ब्रह्म, डनेल बसुमतारी, नीलिमा बसुमतारी, महेश्वर ब्रह्म, बिमला बसुमतारी आरो गोबां आइ आरो आफामोनहा बाहागो लाफैनायजों मेहेरगोनां जादोंमोन। आइजोफोरा जब कार्डनि खामानि मावनो मोनैनि गोख्रों अजदखौ होदों। BPFनि मानसिफोरा UPPLआव जब कार्डनि खामानि मावनो मोना होनना आइजोफोरनि अजद। बाक्सा जिल्लानि 22 नं मुसलपुर बियाबनि आम्बारि PCTCनि सिङाव थानाय 2 नं कथलिगाव गामिनि माखासे जब कार्ड हल्डार बिथांमोना मेम्बारा खामानि मावनो होयैनि सायाव खुद्रिखांदों। सरकारनि बेफोरबायदि गोरिब सुबुंफोरखौ नासयनायखौ आइजोफोरा दुखु फोरमायना खुद्रिखांदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। माखासे सान सिगां एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'आ BPF UPPL खौसो जाना हारनि खामानि मावनो खावलायनायखौ BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया फिन होदों। बिथाङा बुंदों BPFआ UPPLजों लोगो जानायनि जेबो सोंथि फैया। सम फैब्ला BPF हिसाबै मा खालामनांगौ खालामगोन। प्रमद बर'नि सिङाव BPF दोलोआ सोलिया। एबसुआ आंखौ बोसोन होनो सोर? आं BTAनि चिफ जाया। जानांगौबा BTCनिसो चिफ जागोन। बे बेफ्रुसार बिबुंथिखौ होदों BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर। अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय।